दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो बिपिएफ पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोरो इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो हाजार महिलाफोराबो इउपिपिएलखौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साकरि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव बिपिएफ सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो इउपिपिएल सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो बिपिएफ सरकारा फैफिनगोन बेखौ 100% जोङो आसा खालामदों। दिनै 23rd बड'लेण्ड डे थारमाने बिटिसि एकर्ड डे बे जों साफ्रोमबो बिटिसि बासिजों लोब्बा गोनां आरो मोनसे जारिमिनारि मोनसे सान दा दिनै जों बिनिनो दिनै बड'लेण्ड सानखौ जों फालिदों बिपिएफ दोलो हिसाबै उदालगुरि जिल्ला हिसाबै आरो बे समाव आङो साफ्रोमबो बिटिसि बासिखौ आं दिनै आंनि खुलुमनाय मोजां मोननाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिहरगोन आरो लोगो माने जायफोरनाखि जोंनि बड'लेण्ड बिटिसि सोरजिनायाव जायफ्रा अबदान दङ सोरबाया थांनानै दं सोरबाया जोंनिफ्राय गैला बिथांमोन बयनिसिमबो आंनि मानखौ आं जासिहरगोन। जोङो बड'लेण्ड डे बेखौथ' जों प्रत्येक बोसोर जोङो मानिबोबाय थादों गोदोआवहाय जेब्ला बिपिएफआ एखे राहैनो 15 बोसोर सरकाराव दंमोन अब्लाथ' सरकारि भाबै मानिबोदोंमोन किन्तु सरकाराव गैयाब्लाबो जोङो बिपिएफ दोलोआ बेखौ मानिबोगासिनो दङ आरो जों अरायसम मानिलांगोन। जोंना बेनो जे बड'लेण्ड जि एकर्ड डे बुंनो थाङोब्ला बेजों जोंहा बयहाबो लोब्बा दं आरो बेनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआथ' जन्म लग्ननिफ्रायनो लोब्बा दङ दा ओंखायनो जों बेखौ फालिगासिनो दङ। दिनै जायफ्रा सरकाराव दङ बिथांमोनाबो सरकारि भाबै फालिनांगौमोन बिथांमोना बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय बेखौ मानिनो लायाखै दोनथ'दों बेखौ बा बेखौ मानिनायखौ गारबाय किन्तु जोंनिफ्राय जों बेखौनो मानिनो हायाखै जिहेतु जों जेब्ला सुक्ति जादोंमोन अब्लाबो जों बुंबाय थाखादोंमोन जे बिटिआरआ खुनु गोदान सुक्ति नङा बियो बिटिसिनि आन्दारावनो माबा मोनसे मडिफिकेसन ओंखायनो जोंनि जि आसोल सुक्ति बिटिसि बेयो अरायसम थानांगौ बेयो जिहेतु माबा मोनसे मडिफिकेसनसो दा बेखौ बिथांमोना मानियाखै जायनि जाहोनाव गभर्नमेन्ट भाबै सरकारि भाबै बिथांमोना बे एकर्ड डेखौ मानियाखै किन्तु जोङो बिपिएफ दोलो हिसाबै देग्लायबो मानिदों जों मुंख्लंफोरखौ मान होदों आरो बेनिफ्राय बेवहाय जायफ्रानाखि बेखौ सृष्टि खालामनायाव सोरजिनायाव माने अबदान दंमोन बिथांमोनखौबो जों दिनै मान होदों। दा जोंथ' बे खोथाखौ जों रोखा बुंबाय थादोंमोन जे माने बिटिआर एकर्ड बिथांमोना बुंदों जे बेयाव बिटिआर एकर्ड होननानै बुंदों किन्तु सांबिधानिक भाबै जों जिहेतु दासिमबो जेबो नुनो मोनाखै आरो जिहेतु गोबां माबायाव जों नुनो मोन्दों बे 6 सेड्युलनि आन्दारावनो बे हिसाबै जों बुंबाय थादों बे मोनसे जास्ट माबा मोनसे एडिसन किन्तु जों थारैनो प्रमान मोनबाय जिहेतु जोंथ' बुंबाय थाखादों बिटिसिआ बिटिसियैनो दङ जास्ट बिटिएडिनि नामखौल'सो बिटिआर होनदों दा बे हिसाबै जों गोबां माबाफ्राव जों फरायनानैबो मोनबाय आरो बेनिफ्राय सानसे साननै जोङो मिडियाफ्रावबो नुबाय जे थांनाय बेसेबांबा साननि सिगां मुख्यमन्त्रि बिथां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा स्वयं गावनो बुंदों बिटिसिआ बिटिसियैनो दङ मात्र बिटिएडिनि नामखौल'सो बिटिआर बानायदों। अब्ला नैबे जोंनि जि बिटिसि सुक्ति सान 10 फेब्रुवारि अब्ला जों बेखौ फालिनायाव जोंहा मा भुल थाथावगौ ओंखायनो जोङो बे हिसाबै बिपिएफ दोलो हिसाबै जों फालिगासिनो दङ आरो अरायसमबो जोङो फालिलांगोन। बेखौथ' जोङो पलिटिकेलि जोंहा मा थायो मा थाया बे बेलेग बुस्थु किन्तु जोंथ' जयैनो थानांगौ बेवहाय जोंहा जेसेबांनाखिया दिनै खामानि मावदों जों दिनै बिटिसिनि थाखायनो मावाखै होनबा बयबो बिटिसिनि थाखायनो मावदों जोंनि बे मोनबा जिल्लानि थाखायनो खामानि मावदों बे हिसाबै जोंनि आइडिय'लजियाव माबायाव एफा एनै माबाफोर माने थानो हागौ बेफोरबायदि किन्तु जोङो जों बिटिसिनि मानसि हिसाबै साफ्रोमबो बिटिसिनि फारसे अननाय थानांगौ जायफ्रा बेखौ सोरजिनायाव जोंनो अबदान होलांबाय बिथांमोनखौथ' जों मान होखानांगोन। दा दिनै जोङो बिटिसि जायफ्रा जोंनो सोरजिलांबाय बिथांमोननि बेसेबां अबदान दं दिनै जोंनि परिचयानो बुंनो थाङोब्ला बिटिसिनिफ्रायसो जों दिनै बिटिसि जानायनि उनावसो जों दिनै जिल्ला मोन्दों
जों दिनै गावखौनो उदालगुरि जिल्लानि मानसि होनना बुंनो हादों नङा होमबा बुंनो थांब्ला जोंनि साफ्रोमबो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरा माने नैबे एकर्डजों सोमोन्दो दङ आरो बेथ' नंगौ जों बुंनायल' नङा रोखा रोखा नुदों दिनै बिटिसिनि जि अबस्था बिथांमोना गावखौनो नायबानो जाबाय बिथांमोना दिनै चिफ जानानै डेपुटि चिफ जानानै दिनै EM जानानै बिथांमोननि जि प्रट'कल बिथांमोननि जि माने पावार बेसेबां खमायदों गोदोआव माबायदिमोन दिनै बिथांमोना माने सरकारि लाइनावबो दिनै बै समाव जोंहा प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंमोन बेखौ गाहायाव लाबोनानै चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामदों दिनै डिपार्टमेन्टफोरखौ लांजानानै दिनै डिसिफोरनि आन्दाराव खामानि मावनो गोनां जादों आरो दिनै साख्रि बाख्रि होनो हानाय जोंहा केपासिटि दंमोन बेखौबो दिनै गैयाबादि जादों अब्ला गासिबो दिगाव नायोब्ला नैबे गोजोन गोरोबथानि उनावहाय बिथांमोना मा साननानै मा माबानानै मा थांखिजों खालामदोंमोन मिथिया खिन्थु नुनायाव जोङो जोंनि गोहोखौ बहुद गाहायाव थांनायखौसो जों नुगासिनो दं जोंल' नङा गथाय रायजोआ बेखौ नुदों आरो बे 5 बोसोरावथ' नुबायना नुगासिनो दं रायजो राजाया बिटिसि एकर्ड डे सेलिब्रेसनाव दिनै जोंनिया उदालगुरियावबो ओरैबायदि गाजा गोमजा फैदों सरकार गैया जोंनि बिपिएफ पार्टिया अब्लाबो दले बले फैदों गामि गंसेनिफ्राय जोङो इदि दले बले लाबोबावाखै अब्लाबो मिन्थिदों जाय मिन्थिदों बेनो फैदों फैनानै ओरैबायदि सिगाङाव जेरैहाय दङमोन बिनिख्रुइ बांसिनसो जानानै दङ 5 बोसोर जानोसै जोङो बिपिएफआ सरकार गैया अब्लाबो ओरैबायदि दले बले जानानै ओरैबायदि खौसे जादों खाम्फा सारा थांबाय जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्राय अब्लाबो बिपिएफ पार्टिनिफ्राय थांबाबो खाम्फासार थांबाबो जोंनि बिपिएफ पार्टिया ओरैबायदि एकतायै दङ सासे सानै थांनो हागौ खिन्थु हाजार जना दायो दले बले फैफिनदों मानो फैफिनदों जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो जिखिगोन होननानै बिपिएफ पार्टिया सरकार दाफिनगोन होननानै जोङो मिथिनाया बेनो जोंहा रायजो राजाफोरा गासैबो सापर्ट मानो होनब्ला आरो जोंनि बे उदालगुरियावथ' ओरैबायदि दायो जोंनि बिपिएफ सरकारा दायो रिहन सार जितु फैफिनगोन एवखाय गेलेगोन गावनो गेलेगोन एवखायनो जोंनिया ओरैबायदि रंजानाय मोन्दों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाय मानसिफोरानो सिगाङाव माबायदि खस्थ'आव दङमोन बेफोरो दायो बे 5 बोसोराव माबायदि दुखु मोननानै दङ बिपिएफ सरकारावसो मोजांसिनमोन जोङो माबा मोनसे फिसा बिलाबाबो अनसुंथाइ मोन्दोंमोन दायोथ' जोङो इउपिपिएल सरकार फैनानै जेबो मोनाखै होननानैहा बुहुत रायजो राजाफोरानो गाबदों दुखु मोन्दों दायो न'खर न'खरबो साख्रि होगोन होननायाबो माहाथो मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय साख्रि होगोन होननाय न'खर न'खर बेफोरबो गैया आरो प्रमद बर' सारा बुंदोंमोन आगोलाव आबसु आन्दलन खालामनाय टाइमाव आङो मासि लुगैनानै गादि लुगैनानै आङो आन्दलन खालामाखै जुदि आङो मासि लुगैनानै जुदि आन्दलन खालामदोंबा आंखौ आंनि आइ आफा आबौ आबै गामियाव आंनि गामियाव सौरागुरि ना मा गामि बेयाव थांनानै सोंहैथां आङो मासि जिरायनो थाखाय गादि जिरायनो थाखाय आङो आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया होननानै बुंदोंमोन नाथाय दायो मानो गादि जिरायखो दायो जोंनि प्रमद बर' सारखौबो आङो बुंदों दि जोंनि बिपिएफ सरकारा हायफिनगोन आरो दायो जितु खाम्फा सारा जितु इउपिपिएलखौ मोजां होननानै थांफिनदों होमबा सिगाङाव जोंनि बिपिएफखौ मा होननानै बुंदोंमोन मोजां होनना बुंदोंमोन बिपिएफआवनो बियो फेस भेलु बनायना लाबाय गावनि फिल बनायना लाबाय बियो गावखौ मारैहाय दायो गोजौनि मानसि बनायनानै मारैहाय लाखो जोंनि बिपिएफनिफ्रायनोथ' बनायदोंना फेस भेलु दायो फेस भेलु बनायखांनानै खाम्फा होननानै मारैहाय सिनाय मोनखो बेखौलाय बिपिएफनि जुगिदिसो सिनाय मोन्दोंना बिपिएफनि जुगिदि सिनाय मोनखांनानै दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांबाय बे पस्टायनांगोन सानसे समावबाबो जोंनि बिपिएफआनो मोजांमोन होननानै फैफिननो गोनां जानो हायगोन मोनखाया बियो देरहानानै खिन्थिलाय बियो देरहानानै खिथिलाय जुदि देरहानानै खिन्थिनो हायोब्ला जोंबो मानिगोन मारैहाय देरहानो बेलाय खै बोसोर जिखिखौ बेलाय खनसेल'सो जिखिनानै देखायनो हादों दा आरो देखायनानै दिन्थिलाय दायो जिखिनानै देखायलाय जिखिग्रोनानै होमबासो जोंफोरबो बेखौ बिलिभ खालामगोन आरो फैफिनखानांगोन बियो 100% जोङो बुंखादों पस्टायनांगोन थाइजौ गोखैखौलाय खैबार फाननोलै बियो थाइजौ गोखैखौ खनसेल'सो फाननो हायो थगायनानै दुखु माने दुखुथ' जायाखै जोंनिया बे खाम्फा सार थांबाय होनबानो दि जों दुखु जागोन बे नङा दुखु जायाखै जोंफ्रा रावबो दुखु जायाखै मानो होनबा बियो गावनि उदैनि थाखाय उखैदों खोमा माबा मोनसे उखैदों बेयावखाय थांदों आरो लुबैबावदों जि दङमोन बेसाङा थोआखै बिनिफ्राय आरो बांसिन लुगैबावदों बेयावखाय बे खाम्फा सार थांबालाय मा जानो आरो हाजारजन पाब्लिकआ फैदोंना लिडार मानसि थांबानो दि पाब्लिकआ दि बिदि खिबु थांफागोन बे नङाथ' बे कुटु होनबानो दि थांफागोन बे नङा रायजो राजाफोराबो मिथिगौ नङा दिनै मा मावदों मा मावाखै इउपिपिएलआ
मिथिदोंथ' बिपिएफ पार्टियासो माबायदि मावदोंमोन आरो इउपिपिएलआ मा मावदों दायो बेखौ मिथिदोंना दायो बेखायनो जोंफोर बिपिएफआ निरा नङा जोङो स्ट्रङैनो दङ ओरैबायदि फैबाय थानाय इलेक्सनाव बिपिएफ पार्टियानो सरकार दाफिनगोन बेखौ जों 100% आखा दङ बिपिएफआ 100% फैफिनखागोन बेयावखायनो रायजो राजाफोरा मिथिखादों दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला दायो बे रायजो राजाफोरा दानि जितु देरफुनाय मानसिफोराबो दायो सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो बिपिएफ पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोर इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रङावनो दोङो हाजार महिलाफोराबो इउपिपिएलखौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साखरि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव बिपिएफ सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो इउपिपिएल सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो बिपिएफ सरकारा फैफिनगोन बेखौ 100% जोङो आखा खालामदों